हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै फुंजानि भिन्दि एसे दं नालाय न'आव ओमफ्राय बेखौनो भिन्दि खादोंहाय लोगोफोर ना गोरानजों एसे संनानै जानोसै भिन्दि ना गोरान न'नि मैगङा गोथाव जायो एसेबाबो बुरजाबाबो न'निया न'नि लोगोफोर गोदैथार ओमफ्राय आंना भिन्दिया मेरला बार खानानै जाबाय ओमफ्राय दिनैसो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो आङो नै लोगोफोर मेरलासो बोराय बुरै सानैजों थोबाय बोथिसे फिसाजोआथ' जाखाया नालाय सानैजों मादैया मोजां बुस्थु खालामलायबाय दिनै मोजां बुस्थु थाव एसेल' होनां कुकाराव होनोसै गिदिरथार दै अमा आथिं ओमफ्राय केमेरायाव फिसा नुदों लारा सारा खरिया पानि दं दै हरबावनानै रुबाय थानोसै मोनदोनो ना गोरानजों भिन्दिजों लोगोफोर नै नास्राय खुन्थाइ गोदो दैज्लाङाव हमनाय आमाज्रे मोदोमनायनि एसे होबाय आं ना गोरानखौ हेल' सोनाफोर मादैया जानोसै ओंखाम ओमफ्राय भिन्दिजों नाजों ना गोरान अमा आथिं लोगोफोर बिराद गोबावसैमोन अमा आथिं जायैया ओमफ्रायहाय दिनै जानोसैलाय ओमफ्राय लोगोफोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय आङो मोनसेल' लाबाय मोनसे खावसे लाबाय नै बांद्रायबो जाजायाहाय बांद्राय जानो हानाय नङा जोबोद गोथाव कुकारावसो रुदों लोगोफोर गुरै जाथारदां भिन्दी ओंख्रि सोबानो क्लब क्लब नों जाजोबदों मोनसेखौ मोनजाथाराखैना जानो हादों फिसाजोआबो मोनसेखौनो जाजोबथारदोंनो गिदिरखौनो बिराद गोथाव जादोंथ' भिन्दी ओंख्रिखौ एसे नांस्लिबबासो गोथाव मोनो आङो आराम
नास्राय गोरि थेपा आगोल दैलाङाव हमनाय नास्राय गोरि थेपा थेप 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 हमनाय आं दाबो जोबाखै भिन्दिजों गोथाव मोनो आं थास' आथिं थास' बेदर बेजों गोथाव जायो नास्राय खुन्थाया आरो बानलुआ जि गोसा बे थाइसेया खाथियाव गान दामगासिनो दंहाय कपिराइट फैजानो गिबाय आं हाबफैगासिनो दं ओमफ्राय लोगोफोर जानाया एसेनोसै आं एथ' गोलाव जाबाय थाला गानखौबो कपिराइट फैजानो गिबाय आं नै खरा खरा दामगासिनो दं बाय बाय